माथो बिबारि आब'आ सकनिफ्राय दाबो सफैला। आंनियाबो जबाय थानाया आथिङा साबाय। दा मोस्रोम आब'आबो उन्दुलांबाय खोना। थाब सफैबा आंखौबो उन्दुनो ओंखारसोबाय। टिल्लु नों आयं फिथाखौ दाबो लाबाय दङ? औ आब'। नोंहा मोनफैयाखै नालाय आंबो आरो अबावबा गोलैगोन होननानै लाङाखै। आरो बिमायाबो उन्दुदोंना फोजानोबो बोरैबा मोनो। आब'नो बिमाजों दिनै आंबो उन्दुनो ओंखारसोबाय। बिमाखौ लिंहरबानो जायो। उन्दुलाङाखै खोनाथ' बियो। औबो उन्दुलांदों होननानै लिंहराखै आं। आब' नोंना मानो एथ'ग्राब गोबाव जानाय? माबा बिदि हाथा खालामसोबायना आङो बिदियावनो गोबाव जाबाय। माबा टिल्लु आं जमुनाखौ लोगो मोनदोंमोनसो। मा? जमुनाखौ लोगो मोननाय? ओमफ्राय माथो होदोंना होआखै आब'? माथोआलाय होदों होनाया थेवब्लाबो मोजाङै होआखै। बियो दाबो जोंफोरखौसो दायनिगिरि सानबाय थायो मिन्थिगौ ना? बे जमुना आब'आ मानो बेफोरबायदि? थाथोलै थाथो नोंबो मोजाङै माथो होनाङामोन ना? आं आरो बोरैबा मोनोना आं लिंदोंमोनबो जोंहानियाव नाथाय फैयानो मालाय। मानोथ' लिंनांगौ थाथो। गावनियानो बिमाया गाज्रिमोन जोंफोरखौसो गाज्रि मोनबाय थायो। जोंफोरखौसो उल्था दायनिगिरि सानबाय थायो। जोंनि थाखायसो थैदोंनो मालाय बिमाया। बिना खाफालानो गाज्रिखा। जोंफोरखौ दाय हमबालाय मा जानोसै? औलै माबा बिमाया एक्सिडेन्ट जाना थैदों। ओमफ्राय जोंफोरखौसो गाज्रि मोनबाय दं बियो दाबो। थाथो एबारनिफ्राय नोंबो मोजाङै माथो होनांला। जोंफोरनो फैबा खटक अनोमोन आरो जोंफोरखौनो गाज्रि मोनबावो। माथो बुंबावनो आरो सोरबा सोरबि बिदिनो माबा जोंफोरखौ मोजां मोना। आरो बे लाफाथिया मा जाखो? बिनि मबाइलखौ सिफाया नामा? सिफायगोन र' आं चान्स मोनाखै। सानसे नागिरबाय दं आं बेखौ। औ आब' नागारनाङा बे लाफाथिखौ साला। ओहो नागारनायाव गैया माथो। नागारथारनाङा बेखौ साला। आंनि आथिङा जुदि मोजां जानायमोनबा आंबो नागारा टिल्लु नों नायबाय थानाय बिनि मबाइलखौ ना सानसेबाबो सेख'नानै बुख्रुबगोन आं। नानि फिसाखौ लांसै हरदो। नै लांदो आंहाबो आथिं सासोबाय। हायाबालाय मानोथ' एथ'ग्रा गोबाव बामो? नोंनि आथिङा खस्थ' मोनोना? बेफोरबायदि जबाय थानाङा नोङो बारा। थांदो थां उन्दुहैदो। नोंहा माने बामनोबो लुगैयोना नानि फिसाखौ। फैदो आयं फैदो थांसै जोङो आइजों आंनि किसमिस आयं। बिदायालाय माथो आंनो दिनै फनखौनो हराखै। आंखौ गोसोखांनो थाङाखै ना बाला। आं आरो माबा एनिटाइम गोसोखांबाय थायो एनिटाइम रायज्लायबाय थानो लुबैयो। नाथाय बिदावा रायज्लायबाय थानो नागिरा माबा दसेनो दोनो। दोनथ' दा दसथाना हरगोन दोनथ' बिदिल'थार माबा। आं आरो बेथिंजाय मिस खालामबाय थायो। बाराबा खारसनहैगोन दिनै। औ आं हाबा जानोसो लुबैसोबायहाय। सिगांबा आङो हाबा होनबानो जोबोद बायोमोन नाथाय दा बे दावखौ मोननाय लोगो लोगोनो मानोबा हाबाल' जानो लुबैग्रा जाबाय। सनिया मायो? नानि फिसाखौ गाबोन थाङोना नायनो? आं थांनो नागिरदों माने। है आं थांनो बादों माथो आदा। मालाबा थांसिगोन दे दा गोसो गैथ'आ आं थांनो। नंगौ दे जागोन दे नोंनि गोसो। ओमफ्राय माबा ओइ नानि फिसानि नामखौ माबा दोनबायलै बिमायंआ किसमिस। मा किसमिस बेलाय? बे किसमिसलाय माथो आंगुर गोराननिसो नाम। ओरैनो मानसिया गोसोम साइस गैखाया आरो बेनि सायाव नामखौबो किसमिससो दोनदों होनबा? गुबुन नामखौनो मोनासै नामा? सनिया मानो नानि फिसाखौ बासिबाय थायो गोसोम गोसोम होननानै? हामा नङाना बेफोरबायदि बासिबाय थानो। आंलाय नंगौखौसो बुंदोंना। आरो मा बेलाय किसमिस आंगुर गोराननि नामखौसो दोननो मोनबाय? सोरनि नामखौ किसमिस दोनदों? बिमायंआ दोनदों मालाय किसमिस नाम। माने अननानै दोनदों आरो। मा खर'नि नाम जाखो बेलाय किसमिस? आया नामखौनो नागिरना मोनासै नामा? मालायबा अननानै दोनदों आरोलै। सोलायनो हो नामफोरखौ। मा लेखा बाखानो किसमिस बेलाय आंगुर गोरान। आंगुर गोरानखौसो किसमिस होनो माथो। जोंखौ सोंलायाखै आरो माबायसि मानसिफोरानो जोंफोर दोनगौमोन ना नामखौ। नोंसोरबो मोनसे नाम दोन्दोब्रा। नोंसोरखौ मोनसे दोननो होदों ओमफ्राय मालाय बिमायंआ मोनसे दोनबाय। थेवब्लाबो मा खाराब बाराबनो बेलाय किसमिस सोलायनो होफिन। आंहालै आयै मालायबा अननानैसो दोनदों आरो गाज्रि मोनगोन ना सोलायनो होबा। नोंसोरो मोनसे नाम सायख'ना दोनदो आयै। नोंसोर नाम दोननायखौसो स्कुलाव लिरगोन आं। थेवब्लाबो जोंफोरखौ सोङालासिनो दोनबायानो आरो किसमिस नाम। थाथो दे दोनथों। किसमिसानो जा बा खिजुरि गोरानानो जा दोनथो। बा मोस्रोम बाजैयाबो खेबसेबो सोंहरासै बेबिनि नामखौ मा दोननांगौ होननानै। बिब'नावसो सोंदों आरो। माने बिब'फोरासो निजेनि जोंफोर निजेनि नङा आरो। मालाय बिमायंआ अननानै दोनबायबा माथो खालामबावनो आरो। बेनिखायनो नोंसोरखौबोथ' आं मोनसे नाम दोननो होदोंना। दोननाङाथ' बुङाखै। थेवब्लाबोथ' जोंफोरखौ सोङालासिनो दोनबायानो ना किसमिस। थाथो रावखौबो नाम साम दोनला आङो। दा जुदि आङो नामखौ किसमिस दोननाङा होनना बुङो
गाज्रि मोनगोन ना बिसोरो नोंनो बुंनाय आं बोरै बुंनो दा बोरै सोलायनो होनो हा नोंथ' बिसोरनि गाज्रि मोननायखौसो नायखागोन ना जोंनिखौलाय अबाव नायनो थाथोहाय जाय जेखि दोना दोनथों मालायबा बिसोरसो निजेनि जोंथ' नङाना है आयै नोंसोरो मानो बेफोरबायदिलै सोंनानै दोनैखाय बेसेबा गाज्रि मोनबाय थेवब्लाबोथ' आंखौ बुंहरखादोंना मालाय नोंसोरबो मोनसे नाम दोन होननानै नङा आइमोनाबो मानो इसेबो बुजिया सनियाया बुजिया आइयाबो माबा बुजिया बिबो माबा उल्था मा जाबावनो मालायबा बिमायंआ जेबो गोसोम गुफुर जेबोखौनो बासियाखै नोंसोरसो आंनि फिसाजोखौ बासिबाय थाथो दे दरखार गैया नोंसोरो नाम दोनाबाबो जेबो लस गैया मालाय बिसोरो दोनगोन हेबनोल' नागिरबाय थायो आरो नुदो आं लिंबाय गाबोन थाङानो बादोंनो सासेया हौवासा जायैखाय असान्थि सासेया गोसोम जानायखाय असान्थि थै थानोसो बासोबायलां न'आव प्रग्राम मोजाङै मिलायना थानो नागिरो अनज्लायनानै नाथाय आइमोना मानो बेफोरबायदि हिनजावसा गथ'आ मा मानसि नङा आरो गोसोमा मा मानसि नङा आरो साला बेला खाथिया आंखौ थगायमारदों 300 फैसाखौ होगोन होननानै लासिंसिं सिख्ला मानसिजोंनो बेफोरबायदि थगायजाबाय होनबा आंबो दै जाम्बासोलै आंबो लाफाथिनि जायगायाव जुदि सोरबा जानायमोनबा आङो बुगौमोनलै दा आङो लाफाथिखौ फसायखायसो जेबो बुङाखै थेवब्लाबो आं बेखौबो ओरैबायदि रागा जोंना दंखायोना बाराबा आंजों खावना लाबोजागोन देलै रहर औलै खेला आंखौ साला बियो इउस खालामदों इउस खालामबा खालामनानै साला आंनो फैसा 300 होगोन होननानै होआसैना र' बेखौ आङो खावना लाबोथारगोन सनस'फिटखौसो लोगो मोनलायबायलै थांफिनसै आं गिदिंनानै ओइ अबाव थांनो नागिरदों नोंहा लाफाथि थगायसुलि 300 फैसाया ओइ जाम्बा सनस'फिट नोङो सिमांसो नुदोंमोन मिथिबाय आंलाय नोंलाय माला 300 फैसा होगोन होनना बुंनायमोन फाग्ला रखमनो आंखौ बेयाव नुबानो फैसा बिबाय थानाङा दे मानसिया ओरैनो फैसा गैया जाखादों दुर्गा फुजा सफैबाय ओइ नोङो आंखौ जाम्बा बानायबाय थानाङा मिथिगौ ना नों आंखौ मानो थगायनाय 300 फैसा हर नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा दे बाथ्राया नोङो मा खालामगोन 300 फैसाखौ होआबा फाग्ला ओइ लाफाथि नोंखौ आं ओरैनोबाबो फसायखायो दे आंजों खावना लाबोजागोन देलै रहर फैसा हरनोबा हर मायो नों आंखौ खावना लांगोन नोंबा एसे मानसिजों हाबा जास्लायस्लायना आङो बुजिना थागोन थेवब्लाबो हाबा जानो नोंजों मिथिबाय नोङो जुदि आंजों हाबा जाया सानदोंबा 300 फैसाया हर ओं साला आंखौ ओरैनो इउसल' खालामदोंमोन ना ओइ फाग्ला नोङो सिमांसो नुदोंमोनलै मानो बुजिया ओइ लाफाथि नों आंखौ मा मुर्ख सानदों नामा फैसा 300 हराबा खिन्थु दिगदार दङ दे नों बायदि मानसिखौ गिया माथो आङो ओंखायसो खारग'दों मिथिबाय नङाबा गुबुनबा ओरैबायदि बुगौमोन आङो खिन्थु नोंबो खारग'ला खिन्थु आं नोंखौ बुवा नोंखौ आङो खावना लाबोनानै आं नोंखौ हाबा खालामगोन ओइ सनस'फिट सिखाव लाजिया नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनो गामिनि सिख्लाखौनो गामिनि सामिनि दङ नों माबा आंनि बिनानाव नामा बिब' नामा नोंथ' आंनि जेबो जायाना ओरैनोबाबो आं नोंखौ गोसथोखायो मिथिगौ ना थुदो नङाबा दिनैनो आंजों नों बायदि मानसिजों हाबा जास्लायस्लायना आं लागिबा बुजिना थागोन होनदोंना थेवब्लाबो नोंजों हाबा जाया आरो नोंना आंखौ सिमाङावबो नुनाङा मिथिबाय बेनिखायनो 300 फैसा हरनोबा हर नङाबा नोङो आंजों खावना लाबोजामारगोन दे लाफाथि नोंना आंखौ सिमाङावबो हाबा खालामगोन होननानै साननाङा मिथिबाय नों बायदि साइस गैया भाइस गैया गोबोरखि मोखांजों आं हाबा जागोन थैनोबो जायालै लागिबा आं सुइसाइड खालामना थैगोन लागिबा आं बुरैना थैगोन लागिबा आङो बोरायफोरजोंबो हाबा जागोन थेवब्लाबो नोंजों हाबा जाया सिमाङावबो जुदि साननाङाबा नोङो आंनो फैसा 300खौ हरदोब्रा आरो जुदि फैसा 300खौ हराबाना नोङो सिमाङावबो साननाङा नों दि खारग'गोन होननानै मानसियासो आंखौ दम होदों नोङो मालानि 300 फैसा नों आंनोलाय मा मावना होनायनि आं नोंनो 300 फैसा होनांगौ जाखो देनाय फाग्ला आंखौ ना नोङो सिमाङावबो साननाङा नोंखौ ना आङो नुबानो बोरैबा मुगैल'ल'सो मोनो गोबानोसो ओंखारो आं नोंखौ नुबानो लाफाथि नोङो आंखौ मुगैयो आंखौ नुबानो गोबानो ओंखारो र' नोंखौ सियालारि
आरो बथ' होननानै खुदै गारना थांदों नोङो आंखौ एथ'ग्राब मुगैयो नोंखौ आं नागारा लाफाथि नोंखौनो लाबोथारनोसै खावनानै ओमफ्राय नोङो ना खारग' खाला र' लोगोफोरखौ फन खालामनि र' दार मासथिनि नोंखौनो खावना लाबोनानै जुलि खालामथारगोन आं आंनि आयं सना किसमिस थाब थाब देरदे आइ सना आंनि हाबायाव खामानि मावनो हानाय बायसि आयं किसमिसा देरनायालागै आंलाय माथो बुरिना लांगोन बिबारि आब' आं नोंसानि नानि फिसाखौ नायनो फैदों र' गब्लि आगै नानि फिसाखौ नायनो फैदों नै आयु बेले उन्दुदो आं सथायावसो नुदोंमोनलै आब' मैया बिमा रखम जागोन न' आब' किउटार बिमानिनो लादोंसो नानि फिसा न' आब' गब्लि आगै नानि फिसा ओमफ्राय माबा नाम दोनबायना दोनाखै दोनबाय आङो मोनसे किसमिस सोरबा मोजां मोनाखै नाथाय आरो आं अननानै किसमिस बुङो आरो आं हले मोजां खोनादों दे आब' अन्थावनो समायसोदों थौ न' सिङाव आगै न' सिङाव थांलायला दे आब' आइबो गैया आं ओंखाम संहैनांगौ ओमफ्राय नोंसा आदायालाय न' दंना गैया दा दङलै माथो जेबो खामानिखौनो मावा हाजिरा खामलाबो मावनो थाङा आइयासो हाजिरा मावनो थांबाय थादों थेवबाबो हाजिरा खामला मावनो थाङाखैबाबो सिखाव खावनो थाङाखै र' बे साननैसोआ खोनायाखै औलै नोंसा आदायाबो मानो सिखाव देनाय मानो खावो मालायनि बुस्थुफोरखौ बेफोरबायदि हामा नङाना खावनो औलै आब' आइयाबो रायसोयो थेवब्लाबो मानिया दाथ' आरो जानाय लोंनाय उन्दुनाय गिदिंथिंनाय बेनो ल'थारसै दे उनाव सोलायलांगोन खोना दे मोनथियालै आब' सोलायगोन ना सोलायाथाय दे होमबा बिबारि आब' आं थांसैबो आरो आब' थांसै दे दिनैया मा खालामदों बिमाया उन्दुना दङ दे होमबालाय थांसै आङो मालाबा फैबावगोन र' नानि फिसाखौ बामनो दे होमबालाय आरो ओंखाम संनो दङबालाय दे आब' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आं दा सोलाबथ'ला आरोना लोगोफोर भिडिअखौलाय गोलावैनो बानायगोन सानदोंमोन एसे नाथाय सोलाबथारला आरोना गाबोनो लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर गाबोनो थिग गैया दे आङो सोलाबबाथाय मोननैबो हगारनो हानाय मोननै हगाराबाबो एसे गोलावै हगारगोन आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ